निहिर गोग्लैनायनि जाहोनाव दैबाना। सफैलायबाय दिनै गोबावनि उनाव जाथारै नंथारै लेटेस्ट निउस फोसावनो। गिबि खौराङावनो दङ क'क्राझारनि थाइगिरबारि गामियाव निहिर गोग्लैनायनि जाहोनाव दैबाना। नंगौ, नोंथाङा सैथोखौनो खोनादों। बे जाथाया थारैनो सैथो। हरसे निहिर गोग्लैनायनि जाहोनाव जादों दैबाना आरो माखासे सुबुंफोरखौ ना हमनायनि लाहार फाहार खालामनाय नुनो मोनदों। जुदि नोंथाङा नंखाय सानदोंबा माखासे निउस मिडियाफोराव नायबिजिरनो हागोन। नैथि खौराङावनो दङ दुगैयालासे मास मोनथाम थानो हायोब्ला होगोन सरकारा नोगोद 50,000 रां। Oh my God! Wow! नंगौ, नोंथाङा सैथोखौनो खोनादों। दुगैयालासे थानो हायोब्ला होगोन नोगोद 50,000 रां। बे खौरांखौ मैया आसामनि CMआ खरमनि गेजेरजों फोरमायो। थारैनो गोरलैयै रां खामायनो हानाय मोजां सुबिदा माखासे सुबुंफोरनि थाखाय। जुदि नोंथाङाबो 50,000 रां लुबैदोंबा दानिफ्रायनो दुगैयालासे थानो सुरु खालामदो। थामथि खौराङावनो दङ जुदि नोंथाङाबो जि जोमखौ सुनो बादोंब्ला निरमा सोमना मोनायाव बायजोआव लामना दोन, निहिरजोंनो सुस्रांजोबगोन। बे बाथ्राखौ बुंथियो फेसबुकनि बिफा डनाल्ड खालिफाया। बाथ्राया थारैनो सैथो। मैया बावैसो आंबो नायबिजिरखांबाय। जुदि नोंथाङाबो बेफोरबायदि खामानिखौ एबा जि जोम सुनो बादोंब्ला निरमायाव सोमनानै मोनायाव बायजोआव लामनानै दोनबानो निहिरजों सुस्रांजोबगोन। जायनि जाहोनाव निहिरा अखाफोर बायदि हादों। जायनि जाहोनाव क'क्राझार थाइगिरबारि गामियावहाय निहिरजोंनो दैबाना जादों। ब्रैथि खौराङावनो दङ सिख्लाफ्रा गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो समावनो गोजाङा नामा? बे बाथ्राखौ बुंदों भारतनिनो मानगैयै जेलमियाया। सिख्लाफ्रा गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो समावनो गोजाङा नामा? बे बाथ्राखौ बुंदों भारतनिनो मानगैयै जेलमियाया। मानो बुंदों? बिथाङा बुंथिदोंदि माखासे आइजोफोरनि गाननाय जोमनाय बायदिखौ नुना जायनि जाहोनाव गावनि गोसोआबो गलिदों होनना फोरमायो। थारैनो बिथाङाबो एसे गुन्दादब। बाथि खौराङावनो दङ मैया आमेरिकायाव जानाय साइलेन्ट गेमाव बा सिरि थानाय बादायलायनायाव भारतनिफ्रायबो आली मुलाया बाहागो लादोंमोन। नाथाय बिथाङा जेननांगौ जानानै फैदों। मानि थाखाय जेननांखो? बिथाङा खिफिफ्लांना सासे आइजोनि जिउ खहा खालामनो हादों। जायनि जाहोनाव दा बिथांखौ मानसि खिग्रा गलांग्रा जायगायाव 15 सान जाया लोङा थानायनि साजा आमेरिकानि प्रेसिडेन्टआ मैया बे आयेनखौ रुलखौ रोखायै दाना होबाय। दा बिथाङा खिग्रा एबा खि गलांग्रा जायगायावसो दङ होननानै मैया आमेरिकानि निउसनिफ्राय मिथिनो मोननो हादों। थारैनो बुंनांगौ जेबो गैया। दथि खौराङावनो दङ गोजां बोथोरनि समाव गुदुं मालायफ्रा हिनजावजों उन्दुनो मोनदोंब्ला सासे मानसिया मोनायाव हिनजावजों गुदुं गोबालायना उन्दुनो मोनैनि गावनि हिनजावखौ सासे बोरायनो 500नि फानदों। बे जाथाया जादों पाकिस्ताननि थामथामाव। नंगौ, बे जाथाया थारैनो सैथो। नोंथाङा जुदि नंखाय सानदोंब्ला पाकिस्ताननि माखासे निउस मिडियाफोराव नुनो हागोन। स्निथि खौराङावनो दङ मैया बावैसो माखासे हायाव थाग्रा मोस्रोमफोरा दासान्दि जोबोद गोजांनाय मोनदों आरो निहिर गोग्लैनाय बायदिया बिथांमोननि गुदुङाव हाबलांदों। बिथांमोनहा मैया लाइजामनि गेजेरजों सरकारनिसिम माखासे गानग्रा जि जोम बा गुदुं कम्बलफोरखौ दाबि खालामदों। जोंनि लास्ट खौराङावनो दङ भुटानावहाय मैयाहाय मोनसे आयेन दाबाय। बे आयेनानो जाहैबाय भुटानावहाय बांसिन मानसियानो सिंगेल होननानै भुटाननि राजाया फोरमायदों बा प्रेसिडेन्टफोरा फोरमायदों। बेनिखायनो गोजां बोथोरनि समाव
काउपल्स बेरायनो मोना होननानै मैया बिथांमोननि जायगानिफ्राय मोनसे आयेन दाबाय आरो जुदि बेरायनाय नुयोब्ला 50,000 फाइन होनांगोन होनना बिथांमोननि सरकारा मैया आयेन दाबाय। मानोना सिंगेलफोरनि दुखु आरो गोबां सुबुंफोरा सिंगेल जानायनिखौ बिथांमोना हमनो हादों, बुजिदों। बेनिखायनो बिथांमोना बे आयेनखौ दाबाय, काउपल्स बेरायनो मोननाय नङा आरो जुदि बेरायनो नुयोब्ला 50,000 रां। थारैनो जोबोद मोजां खौरां। जोंनि भारतावबो बेफोरबायदि आयेना थानांगोन, मानोना आंबो सिंगेल। आंबो सिंगेल नालाय ओंखायनो जोंहा बिसिनि मालायनि गुदुं गुदुं बेरायनायखौ नायनांगौ जायो बे समावहाय। बेनिखायनो दा भुटानावहाय बे आयेन दानाया थारैनो जोबोद मोजां जादों। जोंनि भारतावबो जाबा हामगौ।